खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। अन्ध्र प्रदेशआव गंसे दावबायारिफोर गाखोनाय बास गारियाव रोहो रोहो अर खामदों। बे गिख्रंथाव जाथाया अन्ध्र प्रदेशनि कर्नुलआव जादों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय शुक्रबारनि फुंनि समाव खमैबो सा 40सो दावबायारिफोर गाखोनाय गंसे भिकाबेरी ट्रेभेल्स बास गारिया हायद्राबादनिफ्राय बेंगालुरु फारसे थांबाय थानाय समावनो उनथिंजायनिफ्राय गंसे बाइक गारिजों सौग्रावफैयो। जायनि जाहोनाव बास गारिनि सिङाव बाइकआ गोग्लैनानै थाव टेंकियाव सौग्रावनायनि जाहोनाव अरा ब्लाव ब्लाव खामनानै बास गारिखौ खामजोबो। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव बास गारियाव गाखोनाय खावसे दावबायारिफ्रा बासनिफ्राय ओंखारनो हायो, नाथाय खायसेया बास गारियावनो थाबथानानै थायो आरो खमैबो सा 20सो दावबायारिफोरा अरजों खामजानानै जिउ खहा जायो आरो गोबाङा जोखोम जायो। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंब्लाबो नाथाय गोब्राब जोखोम जानायफ्रा जिउ खहा जाबावनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। तिनिसुकियायाव सा 7 आलफानि लिंकमेनखौ हमदों पुलिसआ। तिनिसुकिया आरो लेखापानि पुलिसनि हेफाजाबाव बे सा 7 आलफा सादिनि लिंकमेनखौ माकुम, जागुन आरो अरुणाचलनि नामपंनिफ्राय हमनो हायो। मुंदांखा जुबिन गार्गनि सावनाय गोथैसालिखौ हरनि 10 रिंगानिफ्राय बन्द खालामनाय जागोन। हरनि 10 रिंगानि उनाव बन्द खालामगोन जुबिननि सावनाय जायगाखौ। फुंनि 6 बाजिनिफ्राय लानानै हरनि 10 रिंगासिम खुलायै थागोन जुबिननि गोथैसालिया। जुबिननि बे सावनाय जायगायाव निसा मुवा फेग्रा मुवा बाहायनानै थांनायनि सायाव गिबि मन्थ्रिया गोख्रों थांखि लादों आरो जायफोर सुबुंफोरा बेबादि निसा मुवा फेग्राफोरखौ बाहायनानै जुबिननि सावनाय जायगायाव थाङोब्ला बिसोरखौ हमनो थाखायबो दाबि खालामदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिवालीनि रंजानाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै दिवालीयाव कार्बाइड गान गावनानै गाव गावनि मेगननि नुनाय गोहोखौ खोमानानै लानांदों सा 14 गथ'साफ्रा। खमैबो सा 122 गथ'साफ्रा मेगननि जेंनाजों दायो भुगिनांनानै दङ। बोसोरफ्रोमबो दिवालीनि समाव रंजानायजों बम गावनायनि गेजेराव देग्लायनि दिवालीयावबो बे कार्बाइड गाना गथ'साफोरनि आंगो जादोंमोन, नाथाय बेखौ गावनानै दायो मध्य प्रदेशनि गोबां जिल्लायावनो गोबां गथ'साफ्रा मेगननि नुनाय गोहोखौ खोमानानै लानो गोनां जादों। मध्य प्रदेशनि बिदिशा मुंनि जिल्लायाव बे गिख्रंथाव जाथाया गोबांसिन जादों आरो जायनि जाहोनाव गोबां गथ'साफोरखौनो दायो मेगननि फाहामथाय होनो गोनां जादों। नाथाय बिनि गेजेराव गासै सा 14आ मेगननि नुनाय गोहोआ गैला आरो 122 सा गुबुन गुबुन जिल्लानि गथ'साफ्रा बे जेंनाजों भुगिनांनानै दङ। बेबादि गिख्रंथाव जाथाय जानायनि उनाव बिदिशा जिल्लानि पुलिसआ संदाननानै बे कार्बाइड गान फानग्रा सुबुंफोरखौ सा 6खौ एरेस्ट खालामबाय आरो बेजों लोगोसेनो कार्बाइड गान फाननायखौबो मध्य प्रदेशआव बेन खालामबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बर'फ्राबो सानफा एफा गेलेमु बिथिङाव दावगाबोनायखौ जों आथिखालाव नुनो मोनो। अइल इन्डिया गल्ड काप टुर्नामेन्टआव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ सेमि फाइनालसिम सहैनो हाबाय। दुलियाजानाव खुंजानाय टुर्नामेन्टनि क्वार्टार फाइनाल मेचखौ इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ 4 गलआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ गोरलैयैनो फेजेनदों। गोजोननि नोगोर कक्राझार हाबजेननाय कारिगावआव थानाय समायना गेटनि थासारिखौ गुबुंले खालामनो नाजादों होननानै अजद दैखांदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय समाव बे समायना गेटखौ बानायनाय जादोंमोन। गेटआव थानाय नेम प्लेटखौ सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा बोख्लाबनानै गालांदों आरो गेटनि सिङाव थानाय लाइटखौबो गाज्रि रोखोम खालामनानै गालांदों होननानै अजद दैखांदों। बेखौ लानानै दानि गोदान सोरखारखौ बेखौ बानायफिननो थाखाय खावलायदों इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा आरो बिथांमोना जुदि बेखौ बानायफिनाब्ला इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रानो बानायगोन होननानै बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव बिपिएफ दोलोनि गासैबो बिजाथिफ्रा गावबा गावनि समायखिराखौ लाखांनायनि उनाव मैया इउपिपिएल दोलो एबा बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' आरो बारग' इएम राकेश ब्रह्मआ बिटिसिनि एमसिएलए महरै समायखिराखौ लायो। बिटिसिएलएनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारी बिथाङा मैया बिटिसिनि एसेम्ब्लियाव प्रमद बर' आरो राकेश ब्रह्मखौ समायखिरा लाहोयो। এনডিএৰ লগত থকা নথকাটো আমাৰ দলীয় মজিয়াত আলোচনা হৈ আছে আৰু হ'ব। আহি থকা সময়ত আমি সিদ্ধান্ত ল'ম। আমাৰ কোৰ কমিটিৰ মিটিংবিলাক হৈ আছে, আজিও আছে। তো ইলেকশ্যন হৈ গ'ল, খুব হাৰিডলি সব ডিচিশ্যন আমি ল'ব বিচৰা নাই, কিন্তু ইউপিপিএল দল হিচাপে আমাৰ 40টা সমষ্টিত আৰু 445টা প্ৰাইমাৰী কমিটিত এতিয়াও সবে শক্তিশালী হিচাপে আছে, সবে কাম কৰি আছে। গতিকে অনাগত দিনত আমাৰ কামটো আমি কৰি যাম। বিধানসভাত আমাৰ দলৰ অংশগ্ৰহণ থাকিব, সক্ৰিয় অংশগ্ৰহণ, আৰু ইয়াৰ কাৰণে আমি আজি সিদ্ধান্ত একো লোৱা নাই কাৰণে মই ক'ব বিচৰা নাই মিডিয়াত। আলোচনা কৰিম, আমাৰ এমএলএ সকল, আমাৰ এমচিএলএ সকল, আমাৰ এমপি সকলো মিলি আমাৰ দলীয় নেতাসকলৰ মাজত আলোচনা চলি আছে আৰু হয়তো নৱেম্বৰ মাহৰ ফালে এটা সিদ্ধান্তত উপনীত হ'ব আৰু সেই হিচাপে আমি কাম কৰি যাম।